हेलौ लोगोफोर दायो आङो सिखारनानै ब्रास खालामनानै फैबाय नै लोगोफोर दिनै सिखारनाया आंना एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय सिखारबाय ओमफ्राय क्रिम फुनबाय आङो ब्लग लाबोया गोबाव जाबायमोन लोगोफोर मानो होनब्ला आंहा एसे दस्रा खामानियावसो बेस्थ'मोन नालाय ओंखायनो आं दिनै नोंथांमोनजों आंनि ब्लगखौ शेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला ब्लगखौ जागायदोनि नै लोगोफोर बोथोराबो स्रां स्रां बाबाया फुजा होबाय नै जोंनाथ' सिखारनाया लेट जाबाय नालाय मैया अखा हादोंमोन नालाय जायगाया सिदोमा सिदोमा जाथारदों लोगोफोर नै लोगोफोर दायो आङो ना एवबाय आरोना ना एवबाय ओमफ्राय बेदरबो अमा बेदर एवदों आं लोगोफोर अमा बेदरबो जोबोद जानो लुबैदोंमोन नालाय ओंखायनो एसे एवबाय आरो अमा बेदर एवबाय नै टमेट'जों अमाजों सामब्राम गुफुर देबाय गोथाव जाथारनोसै लोगोफोर दिनै नै अमाया मोनथारनोसै लोगोफोर सोर सोर जानो मोजां मोनो खिन्थाहरदो गोदौगासिनो लोगोफोर मोदोमफ्रुजोब्बाय अमाजों टमेट' नै दायो लोगोफोर गरममोन नालाय ओंखायनो जोङो फांखा लानानै गाहायाव जाबाय आरो जिरायनानै लोगोफोर जि जाबाय आं लोगोफोर देन्जार जाखाबाय दिनै उदैया जासिजोबनोसै नोगोद जाबाय नै निलुमनियाबो जोंजों जाफाबाय गोथाव जाथारदों लोगोफोर जोबोद गोथाव जादों नै मिनियाबो हनै जोंजों जिरायनानै जों ओंखाम जानायखौ नायगासिनो हारा जमदों बेयो हारा निलुमनियाबो होबाय जानाया जों साथामसो जादों आरोना गरमथार नालाय ओंखायनो रुमाव लाबोनानै आराम गाहायाव जिरायना जाबाय आरो नै ओंखाम लादेरबावबाय लोगोफोर आङो जाखावजोबनोसै निलुमनियाबो जादों गोथाव मोनथारदोंनो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जुदि जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै